चीनी सारा त्रिपुराओ कलय यूथ सोसाइटी नि जे यूनिट दं थानो तिनी लंग ट्राइबल नि यूनिट बहाय न तिनी पालायजागि दं कलय यूथ सोसाइटी नि फाउंडेशन दे आगरतला यूनिट बहाय न जों तिनी पालायनाय दं आमे जों गोबां तिखो यूनिट बहाय न पालायजागनाय दं आमे जों दावबिदाव जागाव जे कलय दंसा जे मानसाय जानि जातो मबा जे जुगसा खलाय जों बिनि सानो पालायखो कलय यूथ सोसाइटी अबो यूथ माने न सिख्लाफान जों कलय यूथ सोसाइटी उचिनि सिख्ला बदल शुधु बुहुमनि बागै जोंनि खामानिया जोंनि कलयाव बिसिनो रोंसोलोंथानो रोंसोलोङै मानियावनि दंखा लक बारारि मायावनि दंखा केवल हॉस्पिटल कलायजा थैनाङि दंखा जोंनि सिख्लाफान जों आरो बेफोर जागाव थुबावो इनका हायजाना एक्टिविटी जों खालाय दङ बस गां फायनै सानो हाय न खाखलायो जों जोंनि ओ एक्टिविटीज रनो जों ताइबो वार खातलागे मानाय जों जोंनि फानो ताइबो कराखलाय मानाय जों जोंनि कलय यूथ सोसाइटी न ताइबो कराखलाय बस गां बिदिगे थांनाय जों उल्टा उल्फुलि नाहिनिया जों ताइ जों बस गां न थांलायनाय होनै जों बिनि अरस माइदानि थांनाय ताइ एसे सावना आं बिनि जतन न बिनि 48 कलय यूथ सोसाइटी फाउंडेशन देनो जतन न खाकाहा ताइ हामजा मोजां जों साइमनो दिनै द 48 यारसों गासै बोसोराव फैगा कलेराव जासै पालावलाय माने बोसोर पालावलाय खाथम खाजा खलायासै जों आगोवै दंखानै जों माने दिनै दिन माने आसि दंथामा दिनै कलेराव बागै जत जागोन दिनै पालावलाय दङ ओंका 48 यार्सनि थाखाय जों आसि दिनै जे पालावलाय फैलायगा अब शुधु कलेराव बागै सिनिया निजि बागै नि साक बाय थांमाने नि बाद देहायगोन नोंगौ मैथ दंदि दाय बराव जों जे गाहाम फ्लाइट थांगा जेबो फाउंडेशन जनो जे संसाबै खालामनाय रावनो बराव जे थ्रि थानाय जों आमबाय जों बरावनो बराव बे तिनारो मैथ फ्लाइट बरावनो जों कलेराव जेसे दंसाक जों पालावलाय थांनाय जों जतनो साक बाक साक फ्लाइट जों पालके जों बोसोरफ्रोमबो 48 बोसोरनि थाखाय जों ताइबो खाखलाय जों सामने बोसोरबो जों पालावलायनाय जों जेसे दंसाक जों पालावलाय थांनाय जों जों एसे जि बराव फायगा किसाया निमानो जतनो सान खाखलाय आरो बोसोर ताइबो बराव खालामा मानके जों जतनो जानि जा गामखान बिदियाव ना खाखलाय सामने बोसोर ताइ बराव खालामा खालाय पालावलायनाय आमायखन जों बोसोरफ्रोमबो पालावलाय थांनाय जों आं प्रथाय थाइ साइ बराव